हेलौ एभ्रिवान रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नैबे समावहाय आङो दा दंफैयो नै फोथारावसो एसे माने दै सोदोंमोन आरोना, बेबायदिनो दैया हाबगासिनो दङ दा। थ' फोथाराव माने दा दैज्लां बोथोर फैबायथ' एसे बेबायदिनो खोथिया फोनो दै नांगौ जानानै फैदों आरोना एसे। थ' दैया बरियानो हाबगासिनो दं, नै दैया हाबगासिनो बेबायदि। दा जियानो हक आङो फोथाराव थानानैनो आपडेट्सखौ लानानै फैनाय जाबाय। जोङो मिथिनो मोनखादों टाइटेल बा थाम्बनेलावहाय, थ' आङो बेबायदि होनानै होखादों। थ' बे टाइटेलनि सायावनो सावरायनो लादों आरोना। थ' रोजा रोजा आइजोफोरनि एकाउन्टावहाय रां क्रेडिट जानो थांगासिनो दङ। थ' बेबायदिनो फैसाफोरा हाबसिगोनलाय, आसनिनि फैसा। थ' जोङो इलेक्सननि सिगाङावहाय एसे जोङो दावराव दावसि जानाय नुदोंमोन दि, बेबायदिनो अरुनदयनि रांखौ लानानै गोबांथार आइजोफोरा बेबायदिनो खुद्रिसारनायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। एबारावहाय माने भटखौनो होला बेबायदि सिन्थाय जालायलांदोंमोन। सोर सोर मोनो सोर सोर मोना, दा UPPL फोरनिया मोनोना मोना दा बेखौ मिथिला आङो। जायखिजाया आपडेट्सखौ लानानै फैनाय जाबाय आरोना। थ' UPPL फोरनि गोबां बेबायदि माने मुंफोरखौ दानना होदों होननाय सिगाङावहाय खोनानो मोन्दोंमोन। दा बेसेबां सैथो आङो बेखौ मिथिला। आरो गोबांथार आइजोफोरा बेबायदिनो खुद्रिसारदोंबो, जोङो नुनो मोन्दों निउसफोरावहाय बेबायदि मुंफोरखौ दाननानै होदों आरो फैसाखौ मोनासै बेबायदिनो। दा जियानो हक राङा हाबनो थांगासिनो, आरो जायफोरा आगे पिसे मोनबाय थादोंमोन बेबायदिनो मोनगोन। जोंहा दा 10 तारिखआव फैसाया हाबगोन ना हाबा थ' बेखौथ' मिथिला दा मोजाङै, खिन्थु हाबनांगौमोन माथो ना। दा जोंहा सरकारा माब्ला बेबायदि जिरायो, दासिमबो गोदान सरकारा माने जिरायथ'वाखै। जोङो 12 तारिखआवसो बेबायदिनो शपथ ग्रहण लागोन नामा बेखौहाय मिथिनो मोनोना। दा जियानो हक सरकारा फैफिनबाय, आवगोलनि जिथु थाखानाय सरकार बेनो जाहैबाय दा NDA नि सरकार फैबाय। थ' NDA सरकार फैफिनोब्ला एबारावहाय माने अरुनदयनि राङाबो गोबांथार बारायनायनि चान्स दङ। आरो 1250 थाखायावनो थाबाय थानाय नंला। थ' 1250 थाखानि जायगायावहाय जोङो बेबायदिनो 3000 जानो थांगासिनो, बेखौबो जोङो एसे मिथिनो मोन्दों। नाथाय नैबे फैबाय थानाय 10 तारिखआव बेबायदिनो 3000आ हाबगोन, थ' जोङो बेखौहाय बुंनो हाया आरोना। थ' माब्ला हाबो मिथिया। दा 10 तारिखआव जायखिजाया हिसाब मथे 1250 थाखाया हाबनांगौ। थ' हाबोना हाबा जोंनो बेखौ समा खिन्थागोन। 10 तारिख फैयोबा एकाउन्टखौ चेक खालामनानै लायोब्लानो जाबाय आरोना। थ' आं एसे भिडिअ क्लिप्स होलांनि मामायाहाय मा फोसावनानै होदों। आरो बेजों लोगोसे जोंहा बेबायदिनो साकरि 2 लाख लाइमोन्सफोराहाय बेबायदिनो साकरि मोननो हागोन। थ' गोबांथार एबारावहाय माने चान्सआनो चान्स आरोना। थ' NDA नि सरकार फैनाय लोगो लोगो माने साकरिनिफ्राय लानानै रांनिफ्राय लानानै गोबांथार बेबायदिनो आरोबाव दंफां गायनायनि जिथुनिखि दाखालि बावै 10,000 बेबायदिनो मोनलांबाय। बे 10,000जोंहाय बेबायदिनो दा जायफोरा माने खामानि मावदों, थ' आरोबाव 25,000 मोननो थांगासिनो दङ। थ' जोबोद मोजां। NDA नि सरकार फैनाय लोगो लोगोनो राङारि अनसुंथाइनिफ्राय लानानै बेबायदिनो साकरिनिफ्राय लानानै गोबांथार मोननो थांगासिनो दङ। थ' आङो भिडिअ क्लिप्सखौ एसे होनानै होनि, नोंथांमोना नायलांदो। आङो गोलाव खालामला, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय। অসমৰ যুৱক যুৱতীসকলক 2 লাখ চৰকাৰী চাকৰি দিয়া হ'ব, 10 লাখ আত্মসংস্থাপনৰ সুবিধা দিয়া হ'ব, আৰু কেইবা লাখ যুৱককো উদ্যোগীকৰণৰ জৰিয়তে কৰ্মসংস্থাপন দিয়া হ'ব। অসমৰ আই মাতৃসকলৰ বাবে আমি আৰম্ভ কৰা অৰুণোদয় যোজনাক 3000 প্ৰতি মাহে 3000 টকালৈকে পৰ্যায়ক্ৰমে লৈ যাবলৈ চেষ্টা কৰা হ'ব। 40 লাখ উদ্যমিতা অভিযানত 10,000 টকাৰে উপকৃত হোৱা আই মাতৃসকলক পুনৰবাৰ 25,000 টকা আগবঢ়োৱা হ'ব।